हेलो गाइस आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे खौरां लानानै फैलायबाय। आंनि बे खौराङानो जाहैबाय जोंनि एक्स एनडिपि आदामोनाथ' माने नोंथांमोनाथ' जोबोद मोजां खामानि मावगासिनो। स' नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर आरो खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननिसिम माने साबायखरखौ रायजोफोराबोथ' साबायखर बावदों बांसिनानो, थेवबाबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्रायबो आरो बांसिन साबायखर बावहरनाय जाबाय। नोंथांमोननिसिम माने जोबोद मोजां मोनदों आरोना जोंबो बिदि हाबाफारिखौ मावनायखौ नुनानै। आदा नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर। स' नोंथांमोननिसिम बे साबायखर बावहरनायजों लोगोसे नोंथांमोना जि खामानि मावगासिनो दिनैबो हमलायबाय ड्राग्स सोबनायनि सायाव, इन्जेक्सन लानायनि सायाव। स' आं बे भिडिअखौ लानानै फैबाय दिनै बेनि सायावनो आरोना। नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लोगोसेनो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। स' नोंथांमोननिसिम आंनि दिनैनि बे भिडिअआनो जाहैगोन आदा एक्स एनडिपि मोना गासैबो हमनानै लाबोलायबाय। स' बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबा मिथिगोन। स' नोंथांमोना जोबजासिम नायदो अब्ला। বাইদেউ আপনার হাজবেন্ডের নাম তো শহীদ কি লাগে? আলী। আলী। নিজেও ধ্বংস আমার সোসাইটির ধ্বংস, হ্যাঁ। সেইকাৰণে আপুনিবিলাকো বেয়া নাপাবি আৰু এইবিলাক কামত হেল্প নিদিবি। এইটো চিষ্টেম কেনেকুৱা কৰিব লাগে আমি জানে। একো নাই আমাৰ, আমি পুলিচৰো নহয়, আমি সংগঠনৰ মানুহ আছে, হা। আমি কিছুমান বস্তু আমি পুলিচত আইনবিলাকো নাচায়, কিছুমান আইনে এটা চিষ্টেমতে যায়। আপুনিবিলাকত এভিএমচি না, এভিএমচিত আপুনিবিলাক জনাবি আমাৰ গাঁৱত এনেকুৱা বিক্ৰী কৰা মানুহ আছে, এনেকুৱা লোৱা মানুহ আছে, হা। প্লিজ আপুনিবিলাক গাঁৱৰ ক্লিন ৰাখিবি, হা। একজন দুইজন যদি কিবা মাৰিব হ'লে আমাৰ আমি ভালহে পাম। হয় হয় একজনৰ পৰা আনজনৰ হেৰি হ'ব। সেই ঠোঙাটোত কিবা ঔষধ নেকি আছে চাই লওক আপোনালোকে। এই গুৱাহাটীৰে ঔষধ কিছুনো আছে তাতে, একবাৰ মই লৈ গৈছিলো। এইবিলাক চাউল নাই বাইদেউ, তাতে একো নাপাব। এতিয়াও একো নাপাব, মই ঢালি দিম, ঢালি দিম। এতিয়া কিছু নাপাব, নাই দি থৈ এতিয়াই থৈ কিছু নাই। হ'ব হ'ব। লাইট জ্বলাই দিয়কচোন। এটাই থৈ দিম, তুমি ঘৰত সোমা নাই চাই এতিয়া একো নাই, খালি এটা মুখৰা আছে, বাকী নাজানো। এটাই থৈ মই জানো। सरि लोगोफोर, माने हमना लाबोदों होनदोंमोन आरोना आङो, माने हमना लाबोआखै, माने भिडिअखौसो जास्ट होनानै होदो आदामोना। नोंथांमोनाथ' आंनि बे भिडिअनि गेजेरजों बे भिडिअखौ नुबाय। स' नोंथांमोनाबो गासिबो रायजो राजा आरो लोगोसे जों बायसा गासैबो नोंथांमोनानो आदामोननिसिम हेफाजाब होदो आरो आदामोननि खामानियाव बांसिन सापर्ट खालामदो। स' आदा नोंथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर। स' नोंथांमोननिसिम दिनै आं बे भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। हायोबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। आरो जुदि आं बे भिडिअ होननाय देखायनायाव गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ निमाहा होननानै आसा खालामनाय थाबाय। थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बिदिबा बाय बाय।